아유, 마마 자식 나마. Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै दायो नै शुटिंआव फैदोंमोन जोङो दायो आदा शुटिं जोब्बाय ओमफ्राय दायो ओंखाम जाहैनोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे नायलांनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर भिडिअ होलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दा गाइसमोन शुटिं जागासिनो नै बैथिंबो रोङा माबो रोङा जल दादा बेसेबां गादा नांगौ जोंनि थाखाय बिराद गोबाव नांबाय टाइमानो गोसोआवनो थाया बुंबाबो माथो नै खामानि जागासिनो आंखौ नुहुरखाया दा आङो 아유, 마마 자식 나마. र' बेखौ दालासै होनबा जायो नामा आंना बिसा जानाया लोमजादों नै बाथाव जावजालिया लोमजादों नै आंना जावजालिया एबा माबायदि लोमजाखो सिलाय हौवायाबो फैबाय नै मालाय ओंखाम खुरैसै नामा होनना जाबाय मिथिबाय खथा फिसाथा जे बिदि होनबा संनो होनदो ओंखाम खुरैसै नामा दागासिनो नै जाहैनोसै नै दायो गारि गाखोनोसै गारिजों थांनानै मादैया जाहैलानो नै थाथ'बाय मादैसो होनबावबाय आब'सो आंनि जाहैबानो जायोमोन जाबाय ओमफ्राय इयाव सोना गालांसै नामा गारियानो देरथ'रा जारलासो नै नोङो ओरै सिदा लाबोनानै फिथिंखौ नोंजों सिदा लाबो नाङा दे नाङा दे फै गारियाव गाखोनो मोनबायहाय दिनै ओंखाम जानो फैबाय गाइसमोन ओंखाम जानोसै नै नैबे
थैजाबो मिनिबायसो जोंना जोब्बाय लोगोफोर आसानाबो खुजासिगोन फोथायाबो खुजासिगोन सिन्दुराबो खोमोर जासिगोन रुंगुसिगोन आङो दायो बा सोर आइ टाटा थांफिनसै दायो